उदालगुरिनि गोरिब नखरफोराव संदानहैदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथाङा। गोरिब नखरनि थाखाय खामानि मावनायनि मोजां सम सफैबाय होननानै बुंदों प्रमद बर' बिथाङा। उदालगुरि जिल्लानि भेरगाव बियाबनि पश्चिम पथला बिसिडिसि सनाजुलि बिसिडिसिनि सिङाव थानाय गोरिब नखरफोरखौ नायगिदिंदों प्रमद बर' बिथाङा। आरो कभिड-19 नि थाखाय रायजोआव थानाय गोरिब नखरफोरनि थाखाय खामानि मावनो सुजुग मोनाखैमोन। नाथाय दा गोबां सोमावसारनायनि उनाव गोजोन गोरोबथा जाखांनानै रायजो राजाफोरा सोरखार दानानै होबाय। दा बिनिखायनो बिटिआर हालामाव थानाय गोरिब नखरनि थाखाय खामानि मावनायनि मोजां सम सफैबाय होननानै फोरमायदों प्रमद बर' बिथाङा। MGNरेगा आरो बायदि बायदि मासिनि गेजेरजों गोरिब नखरनि सुबुंफोरा थांनानै थानो हानायनि मावनानै जानो सुबिदा खालामनानै होगोन होननानैबो फोरमायबावदों बिथाङा। लोगोसे उदालगुरिनि थाखाय जौगाथायनि थाखाय आलादा प्लान दं होननानै खौरांगिरिनो बुंथिबावदों। आरो लाभलिना बरग'हाय बिथाङा दा ब्रन्ज मेडेल लानानै देरहासार जानो हादों आरो इयुनाव जेन' गल्ड मेडेल लाबोनो हायो बिनि थाखाय आर'ज गाबदों बिथां प्रमद बर'आ। गोबाव बोसोर जोङो सोमावसारबाय जांख्रिखांबाय आरो बियो हारिनि थाखायनो सोमावसारदों, हारिनि थाखायनो जांख्रिखांदों आरो दिनै गोजोना फैनायनि उनाव सान्थिया फैनायनि उनाव हारिनि मानसिफोरखौ नायनो थाखाय मोनसे सुजुग फैदों। दा जोंखौ हारिनि मानसिफ्रा अननानै सरकाराव लाबोनाय लोगो लोगोनो जोंहा मोनसे बिबान गोग्लैदों जे हारिनि गोरिब गुन्द्रा थाखोनि गासैबो सुबुंफोरखौ जोङो दिनै नोजोर होनांगो। दा नंखायनो कभिड-19 नि थाखाय जों गोबां खामानि मावनो हायाखैमोन, इलेक्सननि थाखायबो जोङो बेस्थ' जाना थानांदोंमोन। दा सम फैनाय लोगो लोगोनो फार्स्ट जोङो जोंनि जिखिनि गोरिब मानसिफोर दङ फार्स्ट बिथांमोनखौनो जों नायनो सानदों। MGNरेगानि दारै गुबुन गुबुन आसनि दङ, बेफोरनि दारै गोरिबसिन थाखोनि मानसिफोरखौनो फार्स्ट जोङो नैबे बोसोराव नायनो सानदों। 15 आगस्टनिफ्राय साफ्रोमबो MCLA आरो EMफ्रा सानसेयाव न'बा गोरिब मानसिनि न'आव थांगोन, भिडिअखौ लानानै थांगोन। अन दा स्पट माखासे सलुसन जागोन, जि सलुसन जाया, जि जेंनायाखौ बोस्रांनो हाया जायगायाव, बेखौ लानानै जोङो 2 अक्ट'बराव जोंनि काउन्सिलाव जों एसेमब्लि जिरायनानै जोंनि माखासे थांखिफोरखौ जों लागोन। सार, उदालगुरि डिस्ट्रिक्टआव 100 करोड़नि मोनसे डेभेलपमेन्टनि फान्ड खालामनो सार? बियो उदालगुरि टाउननि थाखायल'। 3 बोसोराव जोङो 100 करोड़ उदालगुरि टाउनाव मोनसे डेभेलपमेन्ट प्रजेक्ट जों लादों। बिनि अनगायै उदालगुरि जिल्ला हिसाबै जोंहा गोबां माखासे फसंथानफोर जागोन, बेफोरथ' दंखायोनाखा। बिनि अनगायै उदालगुरि जिल्लानि मानसिफ्रा जोबोद खामानि मावनो हायो। दिनै तरमुज गायो, स्मल टि ग्र'वार्स दङ, बेवहाय गोबां मोजां आबादारिफोर दङ। बिथांमोनजों रायज्लायजोबनानै उदालगुरि जिल्लायाव जोङो बोरैहाय मोनसे एग्रिकालचारनि रेभुलेसन लाबोनो हायो, बिनि थाखाय जों सरकाराव माखासे बिथांखि लागासिनो दङ। अलिम्पिकआव गेलेगिरि लाभलिना बरग'हाया मैयाबाव आसामाव मोनफैबाय। बिथांनिसिम आङो गाहाम हामलायनाय बावो। बिथाङा जिउआव आरो साक्सेस जाबावथो। एबार ब्रन्ज मोनबाय, नेक्स्टआव गल्ड मेडेल मोननो थाखाय बिथाङा साक्सेस जाथों। इसोरा बिथांखौ अराय सम अनसायथों।